Good morning, guys. Hello, everyone. गासैखौबो नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। दिनैनि आसाम एन्ड बिटिआर एसेम्बलि इलेक्शन रिजाल्ट 2021 मायथाइयावहाय नोंथांमोना वेट खालामबाय दंबाय दङ आं मिथिगौ आरो नोंथांमोना गोबां सुबुंफ्रा आंखौ मेसेज खालामहरदों WhatsAppआवहाय नोंथाङा लाइभ फैगोन ना फैया दिनै थारैनो आङो दायो लाइभ फैबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आरो नोंथांमोना आंजों थाबाय थादो जोबजासिम आरो दिनैनि बे आसाम एन्ड बिटिआर एसेम्बलि इलेक्शन रिजाल्टखौ नोंथांमोननि सिगाङावहाय आं लाबोबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आं गासिबो खोथाखौ फोरमायलांगोन फारि फारियै जायफोर मानसिफ्रा एसएमएस लैंग्वेज बुजिया आं बेवहाय बर' रावजों बुंगोन आरो बेवहाय गासैबो दायो ट्रेंडिंसो सोलिगासिनो दङ दायो फाइनाल जालांबाय थागोन नोंथांमोना लासै लासै नायलांबाय था आं दहायनिफ्रायनो तैयारि खालामबाय थादोंमोन जायनि जाहोनाव नोंथांमोना एसे नेनो गोनां जाबाय जायनि जाहोनाव नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन आई एम सो सरी स' दानिया फैदो रिजाल्टआवहाय दायो गासै अल आसाम रिजाल्टआव नायोब्ला 2021 आइएनसिआ माने कंग्रेसआ 14 आव मोनना दङ आरो लोगोसे बिजेपिआ नायनो थाङोब्ला 35 आव मोनना दङ डिएफआ नायनो थाङोब्ला 3 आव एजेपिआ 8 आव आरो एजेपिआ 2 आव आरो रायजो दल मीन्स उकिल यादवनिया जाहैबाय मोननै सिटआव लिडिं खालामना दंगासिनो दङ लिडिं सिट जाहैबाय फाइनाल रिजाल्ट नङा रायजो राजाफोर आरो लोगोसे बिटिआरनि सिंनिखौ नायोब्ला बिपिएफआ 1 जाना दं रायजो राजाफोर सरि आं बेवहाय बिपिएफसो होनांगौमोन बेवहाय नोंथांमोना टेनसन लानो नाङा आं बेखौ खालामबाय थागोन नोंथांमोना नायबायल' था फारि फारि लिरनायाव गड़बड़ जादोंब्लाबो आं नोंथांनि सिगाङाव फारि फारि मोजाङै लिरनानै होबाय थागोन नोंथांमोना जस्ट नायबायल' था आरो नोंथांमोनखौ आं फारि फारि बुजायनानै होलांबाय थागोन गासै बिजेपिआ 38 लिडिं खालामना दं दायो आरो एजेपिआ 8 कंग्रेसआ 15 एआईयूडीएफआ 3 आरो बिपिएफआ 1 आरो लोगोसे बेवहाय गासै जागोन जोंहा 72 नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि बर' रावजों बुजायलांबाय थागोन बेवहाय नोंथांमोना टेनसन लानो गोनांथि गैया कमेन्ट खालामहर सोर पार्टिया बिटिआरआव देरहानांगौ आरो सोर पार्टिया बिटिआरआव देरहानाङा भइस फैयाखै भइस फैयाखै नामा आय रायजो राजाफोर भइस फैगोन ना फैयाखै भइस obviously 1K जागोन रायजो राजाफोर गाइस नोंथांमोना वेट खालामबाय थाबानो जाबाय जों रिजाल्टखौ होलांबाय थागोन
फारि फारियै बेवहाय मिउजिक दामफानांगौ जायो मिउजिक भइसखौ खोनागोन ना खोनायाखै नोंथांमोना बेखौ सिगांग्रो बुंग्रोदो भइस रायजो राजाफोर भइस खोनागोन ना खोनायाखै भइस लाइभ होनाया बिराद प्रब्लेम जायो मिथिबायना बेसेबांबा खस्थ'जों लाइभ होनो गोनां जायो बेसेबांबा खस्थ'जों लाइभ होनो गोनां जायो दा नोंथांमोना बुंदों खोनादों दासो खोनादों ओके खोनादों दासो so guys welcome to my BM setup channel and our BM setup channel दिनै जोङो बेवहाय नुनो मोनगोन आसाम आरो BTR आव इलेक्शन रिजाल्ट जाय बेखौ जोङो बेवहाय खोन्थागोन आरो बेयाव फोरमायगोन गासै टटेल रिजाल्टखौ आं बेवहाय खोन्थागोन दिनै जोबजासिम 2151 आं गासै 51 बे गासै फाइनाल नङा दै मिथिबायना गरबर जाबाय थायो नोंसोरो 72 76 51 21 76 okay so now left नै बिथिंजाय BJP आ मोनना दङ 39 कंग्रेस आ मोनना दङ 17 कंग्रेस मोनना दं 17 BJP आ मोनना दङ 39 और AGP आ मोनना दं 8 AYD AGP आ मोनना दं 8 मोनना दं 17 AYD आ 3 मोनना दं ओके सो जोंना UPPL आ मोनना दङ 4 leading day बेफोरो BPF आ मोनना दं 1 so बा फाइनली रिजाल्टआ गासै दायो ट्रेन्डिंआव सोलिना दङ ट्रेन्डिंआवहाय आसामाव गासै दायो ट्रेन्डिंआ सोलिना दं 76 रिजाल्ट आउट एन्ड 126 नि गेजेराव गलाघाटआव अजान्टनिय'गा लिड खालामना दङ आरो लोगोसे इस्ट गुवाहाटीआव BJP सिद्धार्थ भट्टाचार्यआ लिड खालामना दङ वेस्ट गुवाहाटीआव कंग्रेसआ लिड खालामना दं बे जाबाय मीरा बरटाकुर आरो डिब्रुगढ़आव BJP लिड खालामना दङ बेनो जाबाय प्रशान्त गासै 76 थांबाय 126 नि गेजेराव BJP आ मोनना दं 51 कंग्रेसआ मोनना दं 21 आरो लोगोसे ट्रेनिंआव नायोबा BJP 39 AGP आ 8 आरो कंग्रेसआ 17 AIUDF आ 3 BFF आ 1 आरो लोगोसे UPPL आ 4 मोनना दङ AGP आ 2 रायजो दल मीन्स वकिल यादवनिया जाबाय 2 मोनना दङ लिडिं खालामना दंगासिनो दङ बे फाइनाल नङा रायजो राजाफोर मिथिबायना सो जेसेबां हायो नोंथांमोना WhatsApp Facebook बे फेसबुक पेजखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बयबो नुयो नोंथांमोननि लोगोसे नोंथांनि नखरनि गासैबो रायजो राजाफोर नोंथांनि नखरनि फेमिलिफोरा नुजोबो आरो लाइक बटनखौ खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव गोसो गुदुं जानानै दिनैनि रिजाल्टखौ आङो मोजाङै फोरमायनानै खोन्थाबाय थानो हायो मिथिबायना नोंथांमोना जुदि गोसो गुदुं जायाब्ला अब्ला बे समावहाय सोरबा बुंदों क'क्राझाराव सोर देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोना क'क्राझाराव सोर देरहागोन बायदि मोनदों गसाइगाव सोरखौ देरहागोन बायदि मोनदों वेस्ट क'क्राझार इस्ट क'क्राझाराव सोरखौ देरहागोन बायदि मोनदों
नोंथांमोना वेस्ट क'क्राझार आरो इस्ट क'क्राझार लिरनानै केन्डिडेटनि मुंखौ लिरनानै खोन्थाहरनो हागोन। Trending Assam Assembly election result BJP मोनना दं 51 आरो लोगोसे कांग्रेसआ मोनना 21 आरो लोगोसे others 4 आरो लोगोसे total 76 निफ्राय 126 निफ्राय 76 out। Trending okay 77 कांग्रेसआ मोनना दं 22 कांग्रेसआ मोनना दं 22 आरो बेवहाय बारायबाय 77। If we will 4 BJP 52 Congress 25 BJP 40 they were trending out AJP 2 जेसेबां हायो नोंथांमोना इउट्युबाव बे नायनायखौ नोंथांमोना नोंथांनि न'खरनि सुबुंफोरनो शेयार खालामना हो आरो लोगोसे आंजों थाबाय था आरो लोगोसे आंखौ सापर्ट खालामबाय था आरो आंबो नोंथांनि थाखाय बेवहाय जिरायनानै थाबाय थागोन सिगाङाव जेरै जिरायदों बेबायदिनो जिरायनानै थाबाय थागोन नोंथांमोना आङो लाइभ स्ट्रिमिं होबाय थागोन बेवहाय आं बेवहाय नोंथांमोननि थाखायनो नोंथांमोननो रिजाल्ट होनो थाखायनो आं बेवहाय जिरायना दं दायो स' नोंथांमोना अननानै लाइक आरो शेयार खालाम WhatsApp-आवहाय दायो रिसार्च खालामदों 101 नि जाहाथे नेट पेकआ जोबा नोंथांमोननि नेटआव से
सेजौ थाइसेनि आङो दायो रिसार्च खालामदों रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननो रिजाल्टखौ आपडेट खालामना होबाय थागोन आरो जुदि स्ल' जादोंब्ला बिनि थाखाय निमाहा बियो मिउजिकखौ खोनासंदो ना माबायदि मिउजिकआ BJP मोनना दं 40 AGP मोनना दं 8 कांग्रेस मोनना दं 20 आरो AYDF मोनना दं 3 आरो BPF मोनना दं 1 UPP मोनना दं 4 AGP मोनना दं 2 आरो रायजो दला मोनना दं 2 गासै 81 सीटआव गासै BJP 52 ट्रेंडिंआव कांग्रेसआ 25 आदार्सआव 4 BPF 2 मोनना दं दायो BJP 40 AGP 8 और लोगोसे कांग्रेस 20 AYDF 3 BPF 2 और बिना UPPL 4 AGP 2 और लोगोसे RD 2 कांग्रेस बारायबाय बेयाव कांग्रेस 28 खेबसेनो मोननै बारायदों कांग्रेसआ सॉरी खेबसेनो मोनथाम means 28 means बेयावहाय 84 84 So 1000 finally 1071 1071 or 1076 dasim 580 low like so what happened guys 186 like 1100 live view nagasno thank you so much share kalam jesebang hayo ar 589 like 120 view 130 view 150 view so finally live viewing a baregasnong 600 like so guys 1190 view 693 like so guys trending Assam Assembly election result 2021 today on May BJP amanadam 52 Congress amanadam 28 others 4 total 126 seat 84 seat thangbai da be trending Welcome guys to Assam and BTR Assembly election result 2021 away good morning गोजोन फुंबिलि आरो नोंथांमोनखौ जोंनि PM सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय West Bengal West Kokrajharaw Promila Raniya leading खालामना दङ सिटलियाबो चन्दन ब्रह्म बिथाङा leading खालामना दङ West Kokrajharaw Promila Rani बिथाङा
लिडिं खालामना दङ आरो लोगोसे सिडलियाव चन्दन ब्रह्म बिथाङा लिडिं खालामना दङ शिबसागराव उकिल गगैया लिडिं खालामना दं बाट आं बेवहाय BTR निखौल' अनलि बुंनानै होनसै रायजो राजाफोर अनलि आसामनिखौ आं मेनसन खालामना होआ बाट रिजाल्टखौल' खोन्थागोन आं BTR निखौ बेवहाय खोन्थानानै होगोन (41 AGP 9 BJP 41 AGP 9 total 87 seat थांबाय आरो बिनि गेजेराव दङ BJP-आ 54 कंग्रेसआ दङ 29 others 4 BJP-आ 2 सिट लिडिं खालामना दङ वेस्ट क'क्राझार आरो सिडलियावहाय BTR नि सिङावहाय BPF-आ मोननै लिडिं खालामना दङ वेस्ट क'क्राझार आरो सिडलियाव चन्दन ब्रह्म बिथां दङ आरो लोगोसे जयन्त बसुमतारिया UPPL पार्टीनिफ्राय आरो लोगोसे चन्दन ब्रह्म बिथाङा BPF पार्टीनिफ्राय आरो वेस्ट क'क्राझारावहाय प्रमिला रानी बिथाङा BPF पार्टीनिफ्राय आरो लोगोसे लरेन्स इस्लारि बिथाङा UPPL पार्टीनिफ्राय दायो वेस्ट क'क्राझाराव प्रमिला रानी बिथाङा लिडिं खालामना दङ आरो लोगोसे सिडलियावहाय चन्दन ब्रह्म बिथाङाबो लिडिं खालामना दंगासिनो दङ BJP trending 56 आरो 29 trending Congress others 4 दानि बेयाव आरो मोनफिना दङ BJP 43 AGP 9 Congress 24 मुकाबला बहुत खतरनाक हो रहा है मुकाबला बहुत खतरनाक हो रहा है गाइस UPPL 5 अभी UPPL 5 मिला BJP 60 and Congress 30 कोई भी मुझे कॉल मत करना BJP 46 BJP 46 trending high BJP 61
कांग्रेस 33 जबरदस्त मुकाबला होने वाला है गाइस BJP 47 Congress 27 AYDA 4 सीट मोनसे बारायबाय So guys, बेयाव खोन्थानि आं all Assam result 2021 आवहाय आरो BTR Assembly election result आवहाय बेयाव काउन्टिं लिडिंआव जायफोर लिड खालामगासिनो दं बेनिसो दै जाय लिड खालामदों ओके जाय दायो लिडिं खालामगासिनो दं बेनि हिसाबैसो लागासिनो दङ फाइनाली लास्टआव रिजाल्ट ओंखारथारगोन आरो बे फाइनाली जालांगोन दायो कंग्रेसआ 27 BJP 47 AYDA 4 AGP 9 आरो लोगोसे AGP 2 आरो लोगोसे रायजो दला 2 BPF 2 UPPL 5 BJP 0 BJP BTR आवहाय 0 आरो दै BJP 48 Now trending of फैनोसैलाय जोङो गासै trending आवहाय 99 seat 62 BJP आरो 33 Congress okay आं हारसिं मानसि नालाय गासैखौबो माबा थुनो हाया नालाय ओंखायनो आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगासिनो दं 2000 view guys wow thank you so much please do like यार 1000 लो 2000 view है 1000 लो like please यार क्या कर रहा है यार मा खालामगासिनो दं रायजो राजाफोर वेस्ट कक्राझारावहाय प्रमिला रानी बिथाङा लिडिं खालामनानै दङ सिडलियावहायबो चन्द्रन ब्रह्म बिथाङा लिडिं खालामनानै गासै BPF आ BTR आवहाय मोननै सिट लिडिं खालामनानै दंगासिनो दङ UPPL आ मोनबा सिट लिडिं खालामनानै दंगासिनो दङ दायो टाइमा जाबाय 10:08 गासै आं बेवहाय मेंशन खालामगोन BTR निफ्राय कक्राझार ईस्टआव सरि कक्राझार आं वेस्ट होनफ्लांदों दहायो कक्राझार ईस्टआव प्रमिला रानी बिथाङा लिडिं खालामनानै दङ सिडलियावहाय चन्द्रन ब्रह्मआ आई एम सो सॉरी गाइस आं दहायो कक्राझार वेस्ट होनफ्लांदों सॉरी गाइस सॉरी कक्राझार ईस्टआवहाय प्रमिला रानी बिथाङा लिडिं खालामना दंगासिनो दङ आरो लोगोसे सिडलियावहाय चन्द्रन ब्रह्म बिथाङा लिडिं खालामना दंगासिनो दङ
2058 view, 2073 view, UG Brahmo Sapaguriniफ्राय दैदेनलांगासिनो दं एबा देरहालांगासिनो दङ माने लिडिंआव दङ बिथाङा नाम्बार 1 आव दङ भट काउन्टिंआव UG ब्रह्म बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सापागुरि समस्तिनिफ्राय बिथाङा दैदेनलांगासिनो एबा नाम्बार 1 काउन्टिंआव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय समस्तिनिफ्राय गेलेदों बे समस्तियावबो बिथाङा लिडिं खालामना दंगासिनो दं देरहालांगासिनो दं एबा नाम्बार 1 आव दंगासिनो दङ आरो सर्बानन्द सनवाल बिथाङाबो माजुलिनिफ्राय गेलेदोंमोन नालाय बिथाङाबो नाम्बार 1 आव लिडिं खालामगासिनो दङ बुंनो सानदोंमोन अब्लाबो आसामनिखौ आं बुंनोसै प्रमिला रानी बिथाङा कक्राझार इस्टनिफ्राय लिडिं खालामगासिनो दङ बिथाङा नाम्बार 1 आव दङ दायो भट काउन्टिंआव दै सोलायनोबो हागौ सिडलियावहाय चन्दन ब्रह्म बिथाङा भट काउन्टिंआव बिथाङा बारा जाना दङ बाट बिथांखौ देरहानाय होनना बुंथाखै दै लिडिंआवसो दङ लरेन्जित गगৈ बिथाङाबो एजिपिनिफ्राय गेलेनायाव गोदानैबाबो बिथाङा लिडिं खालामगासिनो दं मोननै सिटआवबो 2299 view आरो 1351 view 2327 view गहपुरनिफ्राय रिपुन बराया माइनास जादों बिथाङा लिडिंआव गैया बिथाङा खमायलांगासिनो दं बिथाङा माइनास जागासिनो दङ बिथाङा गाहायाव दङ रिपुन बरा बिथाङा गहपुरनि रायजो राजाफोर बर' रायजो राजाफोर रिपुन बरा बिथाङा माइनासआव थांदों गलाघाटनिफ्रायबो बिजेपि एबा अजन्त नियोगा माइनासआव थांथ'दों दायो सापागुरिनिफ्राय UG ब्रह्म बिथाङा लिडिंआव दं नाम्बार 1 आव दङ बिथाङा BPFआ मोननै सिट UPFL 5 AGP 2 आरो लोगोसे BJP 51 आव दायो मोनना दङ BJP 51 and Congress 29 126 निफ्राय 105 लेफ्ट 126 निफ्राय 105 जाबाय थांबाय दायो बाखि बेसेबां लेफ्ट दङ नोंथांमोना मिथिखागौ 21 BPFआ 3टा सिट लिडिं जाना दङ दायो BPFआ 3टा सिट लिडिं खालामना दंगासिनो दङ BPF 3 seat leading AYDF 5 seat leading
So guys, नोंथांमोनखौ गोसो गोथारै जोंनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांनि सिगाङावहाय गोसो गोरबोजों आं दिनैनि बे फुंबिलि समावहाय नोंथांमोनखौ गुड मर्निं गोजोन फुंबिलि आरो लोगोसे जोंनि BM सोदोब चेनेलाव फैनानै जोंखौ टाइम स्पेन्ड खालामफैनायनि थाखाय गोसो गोरबोजों आं बरायनाय थाबाय। गुड मर्निं गाइस, गोजोन फुंबिलि। दायो 10:15 जाना दङ। सरि, ओंखामबो जाबावाखै आं डाइरेक्टलि फैबाय, WhatsAppआव फैबाय। आदा लाइभ फैगोन ना फैया, आदा लाइभ फैगोन ना फैया बुंहरबाय थाबाय गोबां मानसिफ्रानो, जायनि जाहोनाव आं लाइभ फैनो गोनां जाबाय। दिनैनि तारिखआ जाबाय 2 मे 2021 आरो आं नोंथांमोननि सायाव खेबसे बुंहरनो सानो 10 मेआवहाय आंनि बार्थडेनि सान। 10 मेआव आंनि बार्थडे सान। अके, 10 मे बार्थडे सान। विश खालामनो दाबाव। 10 मेआवहाय आंनि बार्थडेनि सान। $2,350 view and 1,476 like. So guys, नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोयै जोंनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। जेसेबां हायो नोंथांमोना बे भिडिअनि लिंकखौ शेयार खालाम, WhatsApp, Facebook जेराव हायो एराव। आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट खालामदोंबा कमेन्टआ जुदि श' जायाखैबा आइ एम स' सरि। बेवहाय डाइरेक्टलि मोनसे कमिउनिटिस माबा थायो, जायनि जाहोनाव नोंथांमोना जुदि गोरोन्थि लिरफ्लांदोंब्ला बेयाव डाइरेक्टलि ब्लक जानो हायो। गोदानै हरबानो जायो। बेवहाय श' जायाखैब्ला अन्नानै नोंथांमोना बेवहाय बुंदों मा बुंदों बेवहाय गुड मर्निं आदा। अके, गुड मर्निं। गोबां सुबुंफ्रानो लाइभ रिप्लाइ हरदों। सोरखौ देरहाजानो लुबैदों नोंथांमोना? BPबा 3टा सिट लिडिं खालामना दङ। BJP 53 आरो AGP 10 लिडिं खालामना दं। AGP 2, Dol 2, any people 5. रन्जित दास बिथाङा लिडिं खालामना दङ पाटासारनिफ्राय। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लिडिं खालामना दङ। अजन्ता नियोग बिथाङा लिडिं खालामना दङ गलाघाटनिफ्राय। खुमथाय बिथाङा BJP निफ्राय
Mrinal Soikia leading खालामना दङ अतुल बरा बिथाङा BJP निफ्राय जानानै बखाघाट बेयाव गेलेनानै बिथाङा लिडिं खालामगासिनो दङ थियगा कंग्रेसआ लिडिं खालामना दङ माजुलियाव सर्बानन्द सोनोवाल बिथां एबा आसामनि दायो CM जानाय बिथाङा लिडिं खालामना दङ नाम्बार 1 आव दङ दायो शिबसागराव अखिल गगया लिडिं खालामना दङ BJP 69 BJP 55 leading and 29 Congress AYDF 7 एबारसो गेमा जाहांदों ओरै बारायलाय ओरै खमायलाय नोंथांमोना नायबायल' था टेक्सटखौ Hi guys, good morning. नोंथांमोना सोर सोर मा ओंख्रि जानानै नोंथांमोना दायो भिडिअखौ नायगासिनो दङ बुंबानो जाबाय 1991 view आरो लोगोसे 1772 like. Thank you so much. Good morning. So नोंनिबा सोर देरहागोन ब्र
आंनिबा सोर देरहागोन दायो बे रिजाल्टआवसो मिथिसिगोन नायबासो मिथिसिगोन सोर देरहागोन नङा होमबा जाय देरहागोन बेखौ जों निश्चय जों मिथिगोन थाबैनो बावैनो मिथिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव बिजनिया उपिपिलाया मा होनदों बिजनियावसो मा होनदों एसे गरम खालामदो सार आंनि महरखौ अके Pari-pari kedalam berdagang dengan misi ahoy 2000 view and 1800 2014 view and 1839 like 2022 view and 1842 like dinini dina Congress are BJP are Congress are AGP and others sederhagen bini sayawai gebang दावराव-दावसि जाना दङ स' दिनैनि दिनखौ जोङो सोर देरहागोन बेखौ मिथिनो हागोन जास्ट वेट नोंथांमोना आंखौ नायनो लुबैदोंब्ला आं बिनि थाखाय मोनसे सिन खालामनि जास्ट वेट जुदि नोंथांमोना आंखौ नायनो लुबैदोंब्ला आं खालामनायनि So guys, नोंथांमोना आंखौ नुबाय दायो बेवहाय आङो एसे टेक्निकेल माबा खालामनानै नायदोंमोन स' दायो नेटआ एसे स्ल' जानो हागौ नोंथांमोना आंखौ नुदोंब्ला आंबो ओंखाम जाया लोङा डाइरेक्टलि बेयाव फैदों नोंथांमोननो माखासे रिजाल्ट खोन्थानो थाखाय आरो नोंथांमोना आंजों कानेक्ट थाबाय थाबानो जाबाय बेयावबो गोबां गरमबो एसेबो गैया लोगोसे आं नोंथांमोननियावहाय इलेक्सननि रिजाल्टखौ खोन्थागासिनो दङ दायो आइएनसिआ मोनना दंबा कंग्रेसआ मोनना 27 बिजेपि मोनना दं 55 एवाइडिबा मोनना दं 7 एजिपिआ मोनना दं 10 आरो एजेपिआ मोनना दं 2 आरडिआ मोनना दं 2 बिपिएफआ मोनना दं 3 इउपिपिएलआ मोनना दं 5 स' बिनि गेजेरावहाय जालुकबारियाव हेमन्त बिश्वशर्माया लिडिं खालामना दंगासिनो दङ बेखौ फारि फारि नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लेट जानो हागौ माखासे रिजाल्टआ अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खोन्थालांगासिनो
115. Wow, गासै BJP leading खालामना दङ 72, Congress 42, others 1. 156 थांबाय seat आरो trending आव दै 126 बे जाबाय leading आव दङ। दायो नायनोसै जोङो बेवहाय रिजाल्टखौ BPA बा 3 seat leading खालामना दङ। ओमफ्राय रायजो दल एबा अकिल गगैनिया जाबाय मोनसे seat leading खालामना दङ। Today ang list baनायगासिनो दङ। देरहानाय फाइनाल देरहानायनि रिजाल्टखौथ' होनांगोन ना।
76-44. So guys, trending out 122 seat thangbai. The trending today, one out of 126. The next level of counting. BPF 3 seat leading the add-on RDR 1. 78 VGP out of 126. 44 seat Congress out of 126, others 1. 60 BJP, AJP 31, Congress 31. Divided by 8. 7 you people. Wow. Gasa you people are 7 ta rajradabo. Leading kalamna no gasa you people are 7 ta seat. You people are gasa BTR out of 12 7 ta seat. Leading kalamna no dayo. Ada kasih Assam 60 ta seat BJP leading kalma dongo and 31 ta Congress. AJP biar 0 jana dong dayo. BG AGP 10 31 Congress AYDF 8. So you people are 3 ta seat. नोंथांमोना बे भिडिअनि लिंकखौ गासैनिबो शेयार खालामना हो आरो लोगोसे नोंथांमोना आंजों कानेक्ट थाबाय था अनलाइन थाबाय था नोंथांमोना नायाब्लाबो अनलाइन लाइभ थाबाय था आरो लोगोसे दोनबाय था जाहाथे जोङो बे ओरैनो हाखु दाखुयै फैबाय थानाय रिजाल्ट नङा खेबसेनो ओरै थोरै सोलायबाय थागोन सम लानानै सोलायबाय थागोन बेयाव काउन्टिंआ जागासिनो दायो मोनफ्रोम टिमबो पाब्लिश जागासिनो काउन्टिं खालामनाया जों नोंथांमोननो बर' रावजों मोजाङै बेवहाय खोन्थागोन गासै BJP 60 AGP 10 ta seat Congress 31, AYDF 8. You people are 7 ta seat leading kalawada raja per BTR awai. You people are gasai BTR awai. Assembly election awai 7 ta seat leading kalawada go. Gasai bunga training aw 78 ta sida. Assam awai BJP alana dongo are Congress 38. Congress 31. (78) BJP, 44 Congress, others 1.
हुदाखौ एसेबां जानाय नङा रायजो राजाफोर लासै लासै जालांबाय थागोन उथुल बराया लिडिं खालामना दंगासिनो दङ दानि बावैसो आङो 11 ना 12 सिट फाइनाल रिजाल्ट नुदोंमोन इउपिपिएलनिफ्राय क'क्राझार इस्टआवहाय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहानो थांगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय क'क्राझार इस्टआवहाय लरेन्स इस्लारि बिथाङा लिडिं खालामलांगासिनो दङ सोलायबाय बारहावाया दहायो प्रमिला रानी बिथाङा लिडिं खालामदोंमोन दायो लरेन्स इस्लारि बिथाङा क'क्राझार इस्टनिफ्राय लिडिं खालामगासिनो दङ बिथाङा देरहानो थांगासिनो दङ So रायजो राजाफोर इलेक्शननि रिजाल्टआथ' दायो जागासिनो दङ फैगासिनो दङ दहायो बिथाङा लिडिं खालामदोंमोन बाट बिनि दायो उल्था जाबाय दायो क'क्राझार इस्टआवहाय लरेन्स इस्लारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दङ बिथाङा दायो नाम्बार 1 आव थांबाय भट काउन्टिंआव बांसिन भट मोननो थांगासिनो बिथाङा माने काउन्टिंआवहाय भट बांसिन मोनदों दायो नैबेनि माबायावहाय ओमफ्राय बिनि गेजेराव नेक्स्ट लेभेलाव दायो सोर देरहायो बेखौ जों मिथिनो मोनगोन दायो खिन्थु ट्रेन्डिंआव बा लिडिंआव बा नाम्बार 1 आव दङ लरेन्स इस्लारि दहाय प्रमिला रानी बिथां दंमोन आरो बिनि गेजेराव सिडलियावहाय चन्दन ब्रह्म बिथाङा दंमोन आरो बिनि गेजेराव दायो चन्दन ब्रह्म बिथाङा दङ स' जोङो थारैनो बेखौ मिथिलांबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो लोगोसे वाट्सएप आरो फेसबुकआव शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ मोजाङै बानायलांबाय
BJP 78, Congress 41, others 2. 126 ni गेजेराव out of 122 seat leading खालामना दं बेनि गेजेराव दङ BJP 78, Congress 41 आरो लोगोसे others 2. खेबसेबाव बुंबावनि टटेल सीटआ 126 दङ जोंनि आसामावहाय बेनि गेजेराव 122 सीट जाय लिडिं खालामना दं बेखौ आं खोन्थानि 78 BJP आरो लोगोसे Congress 41 others 2. Hi guys, नोंथांमोना फारि-फारि नायलांबाय था आं नोंथांनि सिगाङाव फारि-फारि मोजाङै स्पष्ट भाबै गुरै रावजों नोंथांमोना आङो दिनैनि रिजाल्टखौ फोरमायगोन जानो हागौ बेवहाय लेट अब्लाबो आं नोंथांनि सिगाङावहाय फोरमायना दिन्थिगोन नोंथांमोना आंजों जगाजग जेसे जायो जानानै थाबाय थागोन So रायजो राजाफोर राउन्ड नाम्बार 6 आवहाय कक्राझार इस्टनिफ्राय प्रमिला रानी बिथाङा गोबां गाहायाव थांबाय राउन्ड नाम्बार 6 प्रमिला रानी बिथाङा कक्राझार इस्टनिफ्राय गोबां गाहायाव थांबाय आरो बिथाङा दायो गोबां गाहाय मीन्स 13,000 सो जायगायाव दङ बडा आरो लोगोसे 17,000 नि गोजौआव मोनना दङ लरेन्स इस्लारि सार बिथाङा कक्राझार इस्टनिफ्राय दै रायजो राजाफोर कक्राझार इस्टनिफ्राय